ইয়েলোটা দে 60 টাকাটা হ্যাঁ কয়টা দিব আর ব্লু আছে চকলেট আছে ব্লুটা লাগে না খালি যাই जाबाय नै अमाया मोनबाय गेस बन्द खालामना होबाय आं दासो नै बेफोरखौनो लाबोबाय आङो बे कार्टुनावबो माल दं नै लोगोफोर बैयावहाय एक्सप' फैनो नागिरनानै एक्सप' फैनो नागिरदों माबानिफ्राय 10 थारिखनिफ्राय जागोन आरोना दिनै 9 थारिख जाबाय गाबोननिफ्राय जासिगोन फुरा साजायगासिनो दं आरोना लोगोफोर जाथोंसै एसे बेरायद्लाहैनो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय सान्दुं ओरैबायदि गोसा दिनैबो बुंनांला आरोना लोगोफोर मर्निं टाइमानो दायो 11टा जाबाय टाइमा ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संनो फैबाय आरोना दहायनो थांदों मर्निंआवनो दहाय नोंसोरनो देखायदोंमोन जे आङो बैयावहाय एक्सप' लाबोदों होननानै बिनिफ्राय आरो आङो जेबो भिडिअ खालामनाय जायासै हाखु दाखु खामानि मावस्रांनानै दखानाव थांनानै मा जाखो दखान खुलिहैबाय दोनथ'बावनो दखान खुलिनानैहाय नानिखौ स्कुलाव बिदाया दोनलांबाय ओमफ्राय दोनलांनानैहाय माने नानिखौ स्कुलाव लायबाय बाजार खालामहोबाय आङो बिदाखौ एसे बेनिफ्राय फैबाय फैनानै दायो आङो दखानाव दसे थानानै फैबाय आरोना ओंख्रि संनो नागिरदों आङो र' लोगोफोर अमा संबाय आं अमा जानोसैलाय गरमाव मैया सानसे दावदै जानांनायखौनो थैनो बायदि अमा जानो लुगैलायबाय अमाया दाख्लै जानो लुगैखादोंमोन आरोना बयलार अमा गैयिनि बयलारसो मोनजादों गेसार सुबाबो माने ग्लेजेरनानै ओमफ्राय नैबे ओंखामा गनानैनो बिदि जादों ओंखामा एसे गोरलैना माइरङा लकेल माइरंबाथाय आंहा दैखौ माने आइडिया बारा मोना दै एसे माने दैया बाराद्राय जाबाय थायो आरोना आंना थ' संनानै लाग्रोनोसै र' गरमाथ' हिउसखालै सयथिबो मा होनबावनो अमाया टमेट' होबाय आं थाइनैनो ओरैनो एसे ग्रेभि जाथोंसै दै एसे होनानै लांसै एसेसो होयो आं खेबसेनो होनो बायो आरोना बियो दसेनो रानगोन आरो नै बियो ओरैनो मस्लायाल' एसे माबागोन सोरबा आरो खेबसेनो होयो गाव संनायनि स्टाइल बेफोरो आं सानो आरोना माने खेबसेनो दैखौ होबा थावनाय मोना थैगोनहाय लोगोफोर थैगोन थाम्फैफ्राबो आयु गुदुंथार ओरैबायदि गरम ना थैखागोन आरोना आं ना ओंखाम संग्रा सिङावनो हाबनानै थानो हायो ना बाहेरायावनो थानो हायो दखानावबो ओरैबायदि गरम ना मा होनबावनो दै लोंदोंमोन आङो दैयानो गोसोजोबबाय सादोर गोसोमखौ जोमलांबाय आङो एकदम ओरै सिथाबजोब्बायब्रा गोसोमनो सादोर गोसोमा मा होनबावनो बै मोनसे 100 रुपिसनि सादोर दङना बे सुथि आरोना जिनिसाहाय मोजां थान्दा जायो आरोना जोमनो बेखौ आङो ओरैनो जोमलांगोन आरोना आङो बाजार दहायो थांदोंमोन नालाय दखाननि एसे जिनिस लायनो थांदोंमोन आङो बोराया थांखांखाबाय आरोना मर्निंआवनो नानिखौ जखन स्कुलाव दोननानै फैदों बा बाजार खालामनानै न'आव जानो थाखाय ओंख्रि लाबोनानै आङो दखाननि माने बाजारावहाय दखाननि माल लाबोनो एसे लाबोहोबाय आरोना ओमफ्राय दाना फैसा हरफानो जा बावदों आरोना आङो ओमफ्राय जाखिनि दंमोन आङो अनलाइन पेमेन्ट खालामहरबाय बेनो ओमफ्राय बेखौ लानानै फैबाय बे ओमफ्राय आरो मोननैसो जिनिस नांबावगौमोन बेखौ आङो जा थैनो बायदि बावदों आरोना दं सानबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव आरो बोराया डाबल थांनो थाव खरसानो बेनिफ्राय आं होनबाय दे नों थांनांला आरो खेबसेनो मानो होनांखाय होनानै रागा जोङो ना हौवा मानसिखौथ' मिथिखायो माबायदि बेखायनो आङो दे जेबो नंला आं दा लायनोसै होननानै आङो साइकेलजों थांनानै फैबाय आरोना खरसा नाङासैना ओमफ्रायो थांनानै लानानै फैबाय आरोना आङो दहायनो मर्निंआवनो आंना मर्निंआवहाय भिडिअ बानायनो टाइमा मिलायहैया दै लोगोफोरनि थाखायनो आं माने फार्स्ट दखान खुलिहैगोन ना ओमफ्राय बे बोराया माने नानिखौ दोनलांग्रोनांगौ ना बियो आंजों थाफानो मोना आरोना दिनैथ' दसेखिनि थाफानो नांगोन ना बबेबा समाव एसे थाब थांबा एसे थाफानो मोनो ओमफ्राय दिनै एसे लेट थांनायखाय थाफानो मोनाखै बियो आं आरो सिगां थांग्रोदोंना नानिखौ लानानै देलायहोनानैहाय टाइमाथ' हास्लाबखाया मर्निं टाइमाव ओमफ्राय आं न'आवथ' जेबो मावलांनो हास्लाबा आरोना एखमबा नानिनो एसे ब्रेकफास्ट खालामनानै जाहोनो हायो बिदायाथ' गैयानो जोङो सानैबो ब्रेकफास्टखौनो खालामनाय जाखाया डाइरेक्ट 12टा 1टायावसो ओंखाम जाहैनाय जायो फाग्लासो जागोन सोलोंबो संना लागोन र' बेदरा आंना जाबाय नै अमाया मोनबाय गेस बन्द खालामना होबाय आं दासो टेस्टि अमा बेदर संनानै
नैयावबो अमाखौ एसे संदों आङो बेखौ मानो होनबा बिथै होगोन आं बिथैखौ जानो बायोना नानिमोनहा बिथैखौ जानो बायो ओमफ्राय बोरायाबो बारा जानो मोजां मोना ना ओमफ्राय आं आरो आरै गरमथारनो फांखायाव दसे ज'सोना आं आरो जानो लुगैनानै बिहरदों आरोना एसे बिथै लाबो आं एक्सट्रा संजागोन नांगौबा दरथामल' होननानैहाय ओमफ्राय मोनसे खामानि मावगासिनोसो दंमोन आङो बोराय फन हरनानै खारबोनांदों ओंख्रियाबो थाग थिग मोजां जादों आरोना बोराय फन हरनायजों बेदराबो दैया नङाबा रानब्रेसिगौमोन ना ओमफ्राय र' देखायनां बे जिनिसखौ बे टाइल्सखौ लांनो नागिरदां दखानाव नैबेखौ गोजौआव दोननो ओमफ्राय बेखौ गाहायाव दोननो ग्लास दङ खिन्थु गाज्रि नुनायखाय बेखौ सुनानै लांगोन आं न'नि टाइल्स ओमफ्राय बायलायलायबायसो आं मोनसे फोनांनानै सिफायबाय बिदि थुख्राखौ जि मोजांमोन दखानाव लांनो फसायदोंमोन आं बेखौ सुना लाग्रोनोसै मोनखाबाय मोननायाथ' बेदराबो एसे खालि बिथै होनांगौल'आसै जेबो संखाया बिनि ग्रेभिजों जाद्लाबायनोसै दालि एसे दंखायो मैयानि बेखौ नानि जाहोनोसै आरोना नानि बानलु गोसाखौ बांद्राय बिदै होबा जाया ओंखामखौहाय माने बेदर बिदै एसे दालि एसे होनानै होनोसै आरो ओमफ्राय दायो आङो जल्दि खामानिफोरखौ फोजोबसै बोरै आं ओंखाम उखैनो हालानो मानि थाखाय उखैदों आं होननोसै आरोना बेसेरा साननैसो जाबाय आरोना अमा बेदर जानो लुगैदों बयलार मोनजाफैदोंना दाख्लै ओमफ्राय मैयाबोथ' दाउदैसो जानांदों थ' बाजारावथ' थांखायाखै ओमफ्राय बेदर नुनानैसो जानो लुगैदों बियो आंनि आइडिया ओमफ्राय बेसेरा मर्निंआवबो जेबो जायाखै आरोना मा होनबावनो आं होनदोंमोन माबाफोर जानोबा जाहैबानो जाबाय दखानफ्राव रुटिफोर ओमफ्राय जाया बियो दाना दखान होनानै खिप्तासिनसो जाबाय आरोना लोगोफोर दखाननि जिनिसफोरखौ नुनानै जानो अनोनो मालाय ओमफ्राय आगोलथ' खाजा जाद्ला जायोना बे एखमबा जायो आरोना दाबो बेलासिफ्राव ओमफ्राय ओरैनोबाथ' न'आव दखान गैयामोनबा बायनानै जायोमोन आरोना ओमफ्राय दायो माने बिराद अननो ओंखारोनो दखाननि मेथाइफोरखौ जानो आरोना खाजाफोरखौ जानो सोर र' बेखौ सुना लागोन आं लोगोफोर बिथैजों संनाया नै जानोसै लोगोफोर ओंखाम फ्लाफ्रानो नै मोननै जाबाय आरो बे ओंख्रिखौ एक्सट्रा गोग्लैयो हाय दे बिनिसो दायो नै दहाय नैबे सादोर गोसोमखौनो लादोंमोन आं नै बेखौ गोदोनायाव गोसोम सिथाबजोबबाय ओमफ्राय नैबे दस्रा गस्ला लाफिनना सोलायबाय थाया ड्रेसखौ दाहाय बेलासियाव सोलायगोन खेबसेनो डाबल आयु थांगोरसै लोगोफोर सान्दुं गोसाथार मबाइलखौ हमलांनो हाखाया आखायानो नै भर्ति गोजाजोबखा दाहाय लोगो मोनहैफिनसिगोन र' लोगोफोर बाजारावसो फैब्रबनांबाय आरोना आङो लोगोफोर एसे दखाननि माल लांनो फैदों आं आरो मोनसे जिनिस सोलायनो फैदों आरोना हरा नायनि सोलायनानैहाय बायदि सान्दुं गोसाना मा होनबावनो देन्जार गरमखा बिल्डिं बानायगासिनो दं नैबेयाव मोनसे मोनफैबाय आं नै दखानावहाय দাদা সেদিনকে যে এই বয়ামটা নিয়ে গেছে এটা ভাঙা আছে যে কি ভাঙা শিলুটি মারে দিছে এটা চেঞ্জ করে দাও এটাই দে চেঞ্জ করে দাও এই যে সব এগুলো সব ভাঙা ও বয়ম ফাটা বয়ামটা এটা চেঞ্জ করে দাও ডাইরেক্ট কথা এমনি কিছু না বয়ম দিয়ে কি মালটা টন না বয়ামটা লাভ আছে না আমরা বিক্রি করে খাইতে পারি না আর আমার কয়েকটা জিনিস নেওয়া লাগে নাপাতি কোন দিয়েছে 10 টাকা 10 টাকা নাপাতি এটা সে মালটা দিয়ে দাও এই দেখ এখন এটা দিয়ে দাও আমি এদিনকে দেখি না দাদা ওরা ডাইরেক্ট ভরা দিছে গা ঠাকুর ঠাকুর রাত্রি হইল লিস্ট থেকে আমি লিস্ট নিয়ে আইছিলাম 10 টাকা নাপাতি লাগে হ্যাঁ দুইটা তিনটা ফ্লেভার আছে কোনটা দেব ইয়েলো কালারটা দে 30 টাকাতে ইয়েলোটা হ্যাঁ কয়টা দিব আর ব্লু আছে চকলেট আছে ব্লুটা লাগে না খালি এটাই দে দুইটা দিয়ে দাও আর হলে কিবাটা একটা পিঙ্ক কালারটা দে আর একটা ইয়েলোটা দিয়ে দাও লিস্ট লাগান ফেকাদেন আর ফ্রুটি দে একটা হ্যাঁ সেদিনকে নিয়ে গেছিলাম একটা এটা দিয়ে দাও मामा लागर नहीं आंग र लोगोफोर चक्लेटफोरखौ नांथ'ला मामा नांगौ आङो बासिनानै लागोरनि लिस्ट लानानै फैखादों बावोना आङो दायो मालारिखौ लाखांजोब्बाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय मा मा लाबोखो बुंनांला बिदिनो एसे माने दोनबोथ'लायबाय आरोना एसे उपाय गैया आरोना लोगोफोर माथो होनबावनो एसे बिदिनो गारबोनांगौ जायो नै बेफोरखौनो लाबोबाय आङो बे कार्टुनावबो माल दं एसे ओमफ्राय बेयाव नै बेखिनियावबो दङ नै साला नै बेबो
थांनोसै दखानसिम ओमफ्राय आंहा दिनै ब्लगखौनो आपल'ड होनो मोनाखै आरोना एडिटिंआ दाबो कमप्लिट जायाखै मर्निंनिफ्रायनो दिनै आरो एसे दखानावबो भिर जादोंना बेनि थाखायनो आरोना नायनोसै दा बेलासिसिमाव आं जेरैखि जाबाबो हगारगोन आरोना दायो एसेल' बाखिसै एडिट खालामना ओमफ्रायो जल्दि थाम्बनेल बानायलाबायनोसै बेनिफ्राय हगारसै आरोना माथो होनबावनो स' दायो दखानसिम थांग्रोनोसै लोगोफोर बाजारनिफ्राय फैबाय आङो दहायनो दसे माने फैग्रानो गय खावफैनांदों लोगोफोर गया गैला माने एसेबो खावफैनांबायना बेखायनो आङो भिडिअखौ बानायनो टाइम मोनासै मानसिबो भिर जादोंमोन ना बेखायनो आरोना लोगोफोर जाखिनि हायो लाबोबाय दाबो हिसाबखौनो खालाम मोनबावाखै आङो लिरना लांखादोंमोन आं दहायो ओमफ्राय एसे एनै नांदेरगौखौ लिरैखौहाय गोसोआव फैनायफोरखौ लाबोबाय आरोना जाखिनि हायो ओमफ्राय आरो मैयानि बादिनो बिदिनो एसे बाखि गारबोयो आरोना माने सिना जानाखा नालाय सिनायथ' गैखाया गासिबो माने सोरबा सिनाय थाबाबो हरलाबायाना ओमफ्राय आङो जायनाव माने लाबाय थायो आगोलनिफ्रायनो फुरानाखा बिदियावसो लाबोयो नालाय आङो हलसेलाव आं आगोलनिफ्रायनो लाबोखायोमोन नालाय बेवहाय लाबोबाय आरोना एसे गारबोनानै लाबोलायबाय बिदिनो माथो खालामबावनो दखानदारफ्राथ' बिदिनोसै दायो आंबो दखानदार जाबाय नालाय बेखायनो लोगोफोर दिनैबो आरो माथो होनबावनो आरोना मा शेयार खालामबावनो जा हायो बेखौनो खालामसाबबाय बेखौनो नायलांदोलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो दिनै आरो माने टाइमानो मोनसिनाखै आरोना आङो दिनै मोनसे जायगायावबो थांनांगौमोन बेयाव थांनोनो हायासै आङो ओमफ्राय दखाना एसे भिर जादों आरोना दिनैनि दिनावहाय बेनि थाखायनो ओमफ्राय ओरैबायदि गरम बुंनांला दुगैहैनो लुगैनायानो हाला आङो दहायबो हाखु दाखु ओरैनो रुसुनानै बेखौनो गानबोफिननाय जादों नायनोसै लोगोफोर दायो दाबो थांनो मोनाखै आङो दसे थानानैहाय दाथ' थांनोसै ना ओंख्रि संनाङा टेनसन गैया आरोना ओंखामल' खालि जास्ट संनांगौ थोरसि सुबाखैखौ मोनानानै सुबाबो जेबो नंला आरोना माथो होनबावनो दायो दिनै एसे थाब दखानखौ बन्द' खालामनो सानदों मा जायो नायनोसै आरोना बुंनो हाया अ थाङा नोंलाय दादाया दादाथिया फैमोन बेयावनो दंमोन दा जिरायनानै अबेसिम ब्लड थांनायखौ मोनो लोगोफ्रानो एकदम एभेलेबेल नालाय माथो होनबावनो आरोना दे बेयावनो थाङा बिसोर थाङा नानि अबाव गेलेदों होनलाय गोलैगोन नोङो गोलैगोनबो दलदखौनो थाखाया बे दखानाव फैबाबो दखान सिङाव लुखुर लाखार बाव लुखुर लाखार उन्दुनानै सिखांनाया बावाखै मानसिया सिखांनानै नालियाव उन्दुनानै सिखांबाय बिदाखौ जि नागिरलाबाय दादाया बोरै दादाया होननानै नायलाबायबाय रान्दैया जा मिनिजोंनो दङथ' बेयावनो होननानै बुंबाय आरोना आङो उन्दै मानसिया बिदाखौ आन्दायदोंमोन खोमा ओमफ्राय बेयावनो दङ दादाया होनबाय आङो बेलासिबाय लोगोफोर नायनोसै दायो खयथायाव थांनाय जायो आंहा खामानिफ्राथ' बुंनांला इलेक्सनालाय दलद थायाखै दा खोख्लैलाबो रायजागोन नोङो दा बिदाजों दलद थाया मा होनबा दा दलद थाया लुखुर लाखा रायजाबाबो बेनो आरोना आरो लोमजादों एसे हालखा जादोंथ' आरो गोलांहैनो हाया बेयाव एसे पाथि बनानै लोमजायो खालि लोमजानायल' मा होनबावनो आरोना बेमारिसो जालांबाय मानसियानो लोमजायो बे रेगुलारनो सानब्रै सानबासो जाबाय लोमजानायानो